जोबस्रांलांगोन होनना जोंना सानै एमपिनि दङमोन दा साथाम एमपि जाबाय जोबस्रांलांगोन होननानै नोंथांमोना नुदों दिनै लोब दिनै रायजो राजाफ्रा जोंनि मेल मिथिङाव ओंखारदों बिथांमोना हा गैयै मानसिनो हा होनायनि बाथ्रा दंमोन गिबि गेरेन्टि दिनैसिम रावनोबो हा बिगासेबो होनो हायाखै नैथियाव बोसोरसेयावनो 100 कौटि लाइमोन जौगानायनि थाखाय बिथांमोना खामानि मावगोन होनना बुंदोंमोन 100 कौटि रां बोसोरसेयावनो होगोन होनना बुंदोंमोन दा गिबि बाजेटआ थांबाय जों थाइसेबो बाजेट जों नुवाखै दा सोरनोबा 2 लाख होनानै आरो बे 2 लाखखौ लानानै थांफिनदों होननानै जों मिडियायाव नोंथांमोननि मिडियायावसो जों नुनो मोन्दों थामथियाव बिथांमोना बुंदोंमोन आइजो जौगानायनि थाखाय आइजो गोहो बांहोनायनि थाखाय 40 कौटि होगोन होनना बुंदों जों नुबाय बिटिसिनि बाजेटआव 40 फैसाबो गैया गतिके बेबो फ्लप जाबाय आरो ब्रैथियाव जाहैबाय इक'नमिकेलि उइकार सेक्सन EWS नो 50 कौटि होगोन होनदोंमोन जों नुबाय बाजेटआव 50 फैसाबो गैया गतिके बे गेरेन्टिखौबो बिथांमोना सिफायबाय बेंगुराफोरनो आरो सिनियर सिटिजेनफोरनो बिथांमोना 10 कौटि होगोन होनदोंमोन दा जों बाजेटआव नुबाय 10 फैसाबो गैया गतिके मोनबाबो गेरेन्टिखौ जे बिथांमोना थगायबाय सिफायबाय बिनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ गाज्रि मोनजोब्बाय जों UPPL सरकार जाखांनायनि उनाव BTR सुक्ति जाखांनायनि उनाव आसामाव बर'फोरनि थाखाय जों मोननै काउन्सिल सोरजिबाय मोनसेया जाबाय BTR गुबुन मोनसेया जाबाय BKWC बेयो मोनसे गिदिर खामानि जालांबाय बर'फ्रा जे उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौहाय बड'फा बिमुं होनानै दिनै मानिबाय दा बिथांनि जोनोम सानखौ जोङो सारा आसाम नाङैनो फरायसा सान होननानै फोसावनो हानाया बेयो मोनसे गिदिर एचिभमेन्ट सुपार 50 मिशन खालामदों आलारि सोरां बिथांखि लानानै मन्दिर गिर्जा आरो मस्जिदाव जों 2 लाख रां जों होनो हादों माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 75,000नि गिबि किस्ति 25,000 जों थाखा होनो हादों बेजों लोगोसे जोङो अनसाय बिथांखिनि गेजेरजों मोनफ्रोमबो समस्थियावहाय आइजो फालांगियारिफोरनो जायफोर मैगं फानो फिथा दखान होयो साहा दखान होयो सि जोम फानो बिथांमोननो एसे अनसुंथाइ होनो थाखाय जोङो 5,000 रां मोनफ्रोमबो समस्थियावनो 200 आइजोफोरनो जों होनो हादों नंगौ बे समाव जानो गोनां जे बिधानसभा बे बिधानसभाया गोख्रों भाबै गुबुन जायगायाव बा आसामनि गुबुन बिधानसभायाव बे समाव गोख्रों भाबै सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों बे समाव आङो दतमा बिधानसभायाव दङ आरो बेनिनो UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां राजु नार्जारि बिथाङा दङ आं बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ मिथिनो थाखाय नाजागोन माबायदि जाना दं बे बियाबा मिथिनो थाखाय नाजागोन बोरै सोलिगासिनो दं जिहते 9 खालाराव जिहते नैबे भट सोनाया जागोन माबायदि प्रिपेयार सोलिगासिनो जोंनि दतमा समस्थियावथ' जोबोद मोजाङैनो थांगासिनो जेबो दावराव दावसि गैया बिदा फंबायनि अनलायनायनि आबहावायावनो बयबो हान्जाया गाव गावनि फोसावदिं हाबाफारिखौ खालामगासिनो जोबोद मोजां मोनदों आरो गुबुन पार्टिफ्रा दिनै बाहागो लादों बेयाव BPF दं कंग्रेस दं आरो इन्डिपेन्डेन्ट दङ UPPL थाबाय जों बयबो गावबागाव हाबाफारिखौ फोसावदिंनाय हाबाफारिखौ जों मावलांगासिनो दङ रायजोफोरनि रेसपन्सआ जोबोद मोजां दा नैबे कुसुगाव ओनसोलाव दंफैयो आङो बेयाव जोंनि सान्थाल हारिनि सुबुंफोर आदिबासि हारिनि सुबुंफोर अरावफोर आरो बर'फोर राभाफोर मुसलमान बिदा फंबायफोर बाङालिफोर बयबो जाथि जनगोष्ठीफ्रा जोबोद मोजां रेसपन्स UPPLनो होदों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव शान्तिखौ गायसनफिननो थाखाय आरो जोंनि ओनसोलाव मोनसे मोजां आबहावा बे जौ जुवा मेलानि हारिमुखौ फोजोबनानै लोगोसेयैहाय जे दिनैहाय जाथि जनगोष्ठीनि गेजेरावहाय गावस्रालायनाय फैफिनदों बेफोर गासैखौबो गोरोबहोफिनजोबनो थाखाय UPPL हान्जानो भट होनो थाखाय बयबो थागथियारि जादों गुबैयै मा आयदाखौ लानानै बे समाव रायजो राजाफोरनि गेजेराव हाबदों जों हाबनाया गिबियावनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गायसनखानाय सान्थि 2020 सनाव जे जोङो सान्थिखौ गायसनखाबायमोन दा बेखौ 2025 सनाव UPPL गैयैनि उनाव दा नोंथांमोना नुदों दाखालि कारिगावआव जे घटना जालांबाय आदिबासि आरो बर'नि गेजेराव माने इन्टारनेट दाननो गोनां जाबाय रिलिफ केम्पआव थानो गोनां जाबाय माखासे साननि सिगां सालाखाथियाव बमा बेरफ्रुबाय क'क्राझार टाउनाव हिन्दु मुसलमाननि दावराव जाबाय मस्जिद आक्रमण जाबाय बेफोर गासैखौबो नायनानै गोजोन गायसनफिननांगौनि थाखाय प्रमद बर' दैदेननाय UPPLखौ नांफिनगौ होननानै दिनै जों फोसावदों नैथियाव जोंनि लाइमोनफ्रा बड'फा सुपार 50 मिशन बायदि दुरान्ड काप बायदि ISPL बायदि इभेन्टफोरनि गेजेरजों मोनसे कम्पिटिटिभ इनभाइरनमेन्टआव फरायनायजों लोगोसे गेलेनायनि फोथाराव दावखोहांबायमोन नाथाय फिन खनसेबाव बोथोर गैया बादालि गैया मिना बाजार चित्रहार लाबोनानै
दिनै जे मेला खुंनानै जुवा गेलेहोनानै लाइमोनफोरखौ जौ जुवानि गाज्रि मोनसे थासारियाव हारिमुआव नारसोम हरफिनदों बेफोरखौ जोङो बन्द' खालामनांगौनि थाखाय दिनै रायजो राजानि सिगाङाव जों बुंदों जों आरो बुंदों जे 125 एमेन्डमेन्टखौ खालामनांगौ थाबैनो 125 एमेन्डमेन्ट खालामनानै 60टा बियाब जोङो बिटिआरआवहाय सोरजिनांगौ लोगोसेयैहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि डाइरेक्ट फान्डिं गभर्नमेन्ट अफ इन्डियानि डाइरेक्ट फान्डिं जों लाबोनांगौ 35,000 करोड़ बोसोरावनो जों मोनो नाथाय जोङो दिनै जोबोद बाङाय मोजोमसेल' रां मोननायनि थाखाय जों गोबां जौगाखांनो हायाखै खिन्थु डाइरेक्ट फान्डिं मोनोबा जों फ्राय 35,000 करोड़ जों थाखा मोनगोन बेजों गोबां जौगाहोनो हागोन ओंखायनो 125 एमेन्डमेन्टनि थाखायबो जोङो इउपिपिएलनो भट होनांगौ होननानै जोङो रायजोफोरनि गेजेराव फोसावदों जिहेतु इन्टारिमनि बाथ्राखौ मोनसे मख'बाय थादों जे 125 एमेन्डमेन्ट जे जायोब्ला इन्टारिम जागोन होननानै बाथ्राखौ मख'बाय थादों थारैनो बे आयदायाव माबोरै दिनै 125 एमेन्डमेन्ट जाग्रोमोनानो जोंहा 40टानिफ्राय 60टा समस्ति बारायगोन 60टा समस्ति जाखांग्रोमोनानो जिहेतु जोंनाव दा 40 जनल' MCLA दं जोंनि भारत सरकारा आसाम सरकारा जुदि सानो जे बेयावहाय थोंजोङै बिसायख'थि खालामाबालायनो इन्टारिम सरकार दाग्रोनांगौ होननानै सानोबा इन्टारिम सरकाराबो जागोन बेयाव बिटिआरआवहाय इन्टारिम सरकारखौ जुदि भारत सरकारा गभर्नरनि थ्रुयैहाय जुदि नटिफिकेसन होनानै खालामनो गोसो जायोबा इन्टारिमावबो जानो हायो जिहेतु बिटिसिनि सासे मावफुं सोद्रोमा आरो बेराफारसेजों बिथाङा सासे बारग' MLA दा बिथांजों जुजिनाया नोंथांनिया माबायदि जागोन बेयाव रावजोंबो आंहा जुजिनाय गैया आंना आंनिखौ गेलेदों आं रायजो राजानि गेजेराव हाबदों नोंथांमोना नुदों दाखालि दतमा परिबर्तन जात्रा आं 105 किल'मिटार थाबायदों सानफ्रामबो जेराव मोनादों बेयावनो उन्दुदों रायजोफोरनि मदद आरो आशीर्बाद हास्थायनानै आं आथिं थिफुलायनाय आदै बुजोबनाय आरो मेंहाबनाय देहा लानानैबाबो आं थाबायदों सानबानि थाखाय बड'लेण्ड ओनसोलाव गोदान मोनसे राजखान्थि बे धनबल आरो बाहुबलनि राजखान्थिखौ बन्द' खालामनानै जनबलनि राजखान्थि खालामनो सुबुंनि गोहोजों राजखान्थि खालामनो थाखाय आङो बे हान्जा सुरनायखौ लादोंमोन गतिके जोंनि मावथिफारिया लोगोमोना जोबोद आंखौ हेफाजाब होदों रायजो राजाफ्रा जोबोद हेफाजाब होदों आशीर्बाद होदों बेखायनो जिहेतु सुबुं हादोरा रावबो गोहोगोरा जाया खुनु हान्जा बा खुनु बेक्तिया गोहोगोरा नङा रायजोआसो गोहोगोरा रायजोआ जायनो भट होगोन बेनो देरहागोन जिहेतु जों नुनो मोनदों जे गुबुन गुबुन जायगाफोराव बे BPFनि दैदेनगिरिफोरा बाथ्राखौ बुंनो नागिरो जे UPPL दैदेननायाव जेबो खामानिखौ जायाखै होननानै बुंदों 5 बोसोरा मावनो हायाखै होननानै बुंदों सासे नोंथाङा UPPL राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि मा बुंगोनसै दा मोनसे हान्जाया गुबुन हान्जाखौ मावनो हायाखै होननाया बे स्वाभाबिक खोथा खिन्थु जोङो दिनै BPFनो जबाब होनांगौ गैया जों जबाबा रायजो राजानोसो होगोन जों UPPL सरकार जाखांनायनि उनाव BTR सुक्ति जाखांनायनि उनाव आसामाव बर'फोरनि थाखाय जों मोननै काउन्सिल सोरजिबाय मोनसेया जाबाय BTR गुबुन मोनसेया जाबाय BKWC बेयो मोनसे गिदिर खामानि जालांबाय जोङो बड'फानि जोनोम सानखौहाय फरायसा सान हिसाबै आसाम सरकारखौ फोसावहोनो हाबाय 31 मार्चखौहाय गाबोन 31 मार्च गतिके बर'फ्रा जे उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौहाय बड'फा बिमुं होनानै दिनै मानिबाय दा बिथांनि जोनोम सानखौ जोङो सारा आसाम नाङैनो फरायसा सान होननानै फोसावनो हानाया बेयो मोनसे गिदिर एचिभमेन्ट बड'फानि मुङै जोङो दिल्लीयाव मोनसे स्टेचु गायसननो हाबाय मोनसे लामा जोङो बिथांनि मुङै दोननो हाबाय जों फ्राय 1800 किल'मिटार जोङो गोदान लामा जों बानायनो हादों खनथाम गुडविल जों लाबोनो हादों 500 कोटिखौ जोङो बोसोरनैखौ जों मावबोजोबनो मोनबाय आरो दा नै थार्ड इयारावहाय गुडविलनि दारैहाय गोबां लामा जों 500 कोटिनि जों सेंसन खालामनो हादों बेखौ दिनैहाय BTC सरकारा मावनो मोनदों हाग्रामानि सरकाराबो मावनो मोनदों जोंनि गुडविलनि स्किमखौ बेबायदिनो जों बड'फा सुपार 50 मिशन खालामदों आलारि सोरां बिथांखि लानानै मन्दिर गिर्जा आरो मस्जिदाव जों 2 लाख रां जों होनो हादों माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 75,000नि गिबि किस्ति 25,000 जों थाखा होनो हादों बेजों लोगोसे जोङो अनसाय बिथांखिनि गेजेरजों मोनफ्रोमबो समस्तियावहाय आइजो फालांगियारिफोरनो जायफोर मैगं फानो फिथा दखान होयो साहा दखान होयो सि जोम फानो बिथांमोननो एसे अनसुंथाइ होनो थाखाय जोङो 5,000 रां मोनफ्रोमबो समस्तियावनो 200 आइजोफोरनो जों होनो हादों
दा बेबायदिनो गोबां खामानि जों मावनो हादों आरो बोसोरबानि गेजेराव नोंथांमोना नुदों जे कभिडनि थाखाय फ्राय 1.5 बोसोर 2 बोसोर जों खामानि मावनो मोनाखै आरो जोबथारनायाव जोंनि सरकारा डिसेम्बरसिम दङमोन डिसेम्बरनि सिगां मास मोनब्रै सिगांनो सेप्तेम्बरावनो बिसायख'थिया जादों दा जोङो फ्राय 3 बोसोरसोल' जों खामानि मावनो मोनदों 3 बोसोर खामानि मावनायावनो जोङो बिटिआरआवहाय दिनै गोजोन गायसनदों लामा सामा साबस्रांजोबदों क'क्राझार इउनिभारसिटि जों गायसननो हादों तामुलपुर मेडिकेल कलेज जोङो गायसननो हादों क'क्राझार मेडिकेल कलेजआ आद्रा जानानै दंमोन बेखौ लुफुंनानै जोङो क'क्राझार मेडिकेल कलेजाव एडमिसन आरम्भ खालामनानै क्लास आरम्भ खालामनो हादों दिनै हारि माहारिनि गेजेराव गोरोबलायनाय फैनो हादों आं दा बुङोबा जोबनाय नङा गोबां गोलाव जागोन दा बेफोर बाथ्राखौ जों रायजोफोरनोसो बुंगोन जोंहा बिपिएफनो जेबो जबाब होनांगौ गैया जेरै मोनबा गेरेन्टिनि बाथ्राखौ बुंदों बेवहाय 2 लाखा बांसिन रायजो राजाफोरनि गेजेराव बा बे समाव गोबां बेले बेजे बाथ्राखौ मख'नाय नुदों थारैनो बेयाव स्केमफोर जादों नामा मा बुंगोन जिहेथु बिथांमोना गेरेन्टिखौ मावफुंबाय होननानै बुंदों रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोना हाबदों अब्ला नोंथांमोना माबोरै जुजिगोन बिथांमोना हा गैयै मानसिनो हा होनायनि बाथ्रा दंमोन गिबि गेरेन्टि दिनैसिम रावनोबो हा बिगासेबो होनो हायाखै नैथियाव बोसोरसेयावनो 100 कौटि लाइमोन जौगानायनि थाखाय बिथांमोना खामानि मावगोन होनना बुंदोंमोन 100 कौटि रां बोसोरसेयावनो होगोन होनना बुंदोंमोन दा गिबि बाजेटआ थांबाय जों थाइसेबो बाजेट जों नुवाखै दा सोरनोबा 2 लाख होनानै आरो बे 2 लाखखौ लानानै थांफिनदों होननानै जों मिडियाआव नोंथांमोननि मिडियाआवसो जों नुनो मोन्दों थामथियाव बिथांमोना बुंदोंमोन आइजो जौगानायनि थाखाय आइजो गोहो बांहोनायनि थाखाय 40 कौटि होगोन होनना बुंदों जों नुबाय बिटिसिनि बाजेटआव 40 फैसाबो गैया गतिके बेबो फ्लप जाबाय आरो ब्रैथियाव जाहैबाय इक'नमिकेलि उइकार सेक्सन EWSनो 50 कौटि होगोन होनदोंमोन जों नुबाय बाजेटआव 50 फैसाबो गैया गतिके बे गेरेन्टिखौबो बिथांमोना सिफायबाय बेंगुराफोरनो आरो सिनियर सिटिजेनफोरनो बिथांमोना 10 कौटि होगोन होनदोंमोन दा जों बाजेटआव नुबाय 10 फैसाबो गैया गतिके मोनबाबो गेरेन्टिखौ जे बिथांमोना थगायबाय सिफायबाय बिनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ गाज्रि मोनजोब्बाय जुदि मोनसे नखरारि राजखान्थि नुनो मोन्दों जे बिपिएफ राजखान्थि हान्जायाव मा बुंगोन बे समाव जिहेतु गावनि बिसिखौ होआ होननानै बुंदोंमोन नाथाय गमामायैनो बे समाव होनायखौ नुनो मोन्दों माने भेरि आनफर्चुनेट आं बुंनांगोन जे दिनै बर' राजखान्थियाव बा बड'लेण्डनि राजखान्थियाव जारिमिनाव जाफेरै बाथ्रा मोनसे जानो थांगासिनो दङ सरन नार्जारिनि न'खरनि रावबो मानसिया पलिटिक्सआव गैया समर ब्रह्म चौधुरिनि रावबो मानसिया बे मन्थ्रिमोन MLA मोन नाथाय बिनि न'खरनि रावबो मानसिया MLA MP जायाखै सानसुमा खुंगुर बैसुमैथियारिनि न'खरनि मानसिया रावबो जायाखै UG ब्रह्मनि न'खरनि मानसिया रावबो जायाखै दिनैसिम नजिर गैफेरा सोरबा MP MLAनि फिसाफ्रा बिसिफ्रा MLA MP जानाय होननानै दिनै 5,000निबो बांसिन बर'फ्रा मुंख्लं जालांबाय रोजा रोजा सुबुङा जेल जाबाय रोजा रोजा सुबुंफ्रा बेंगुरा जानांबाय दिनैसिमबो बर'फ्रा जेलाव दङ रन्जन दैमारि साराबो जेलाव दङ दा जोङो मोनसे न'खरखौसो थुखुनो थाखाय बेफोरबायदि सेक्रिफाइसेसखौ खालामदोंमोन नामा बे मोनसे सोंलु फैदों जोंनाव खालामाबा मोजांमोन दिनै गावहा सिप बिबनाङा EM गावनि हिनजावा MLA आरो खोनादों गावनि सोरबा न'खरनि मानसिखौ MP बानायगोन होननानै दा जोंथ' इसिबां जे सुप्रिम सेक्रिफाइस खालामबोदों बर'फ्रा बे मोनसे न'खरखौ जौगाहोनो बा मोनसे न'खरखौ थुखुनो थाखाय जों खालामाखैमोन दा ओंखायनो बियो भेरि ट्रेजिक भेरि आनफर्चुनेट माने भेरि डिप्रेसिं आरो आं सानो इयुनाव गावखौ कारेक्ट खालामनानै लानाया मोजां आरो बेखौ कारेक्ट खालामनो हायाबा इयुनाव गुबुन लिडारफ्राबो खालामगोन बेबायदिनो बिहार उत्तर प्रदेश मध्य प्रदेशफ्राव जानाय जे राजखान्थि माने राजखान्थि दैदेनगिरिनि फिसालाया राजखान्थि दैदेनगिरि जायो चिफ मिनिस्टारनि फिसालाया चिफ मिनिस्टार जायो बेबायदि हारिमुवा जोंनि बड'लेण्डआवबो फैगोन आं सानो जोंनि बर' रायजो राजाफ्रा आरो बड'लेण्डनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा बे जिनिसखौ टटेलि रिजेक्ट खालामगोन UPPLआ नैबे बिधान सभानिफ्रायनो जोबस्रांलांसिगोन होननानै बाथ्रा मख'बाय थादों बा बुंनायखौ नुनो मोन्दों सासेबो बे समाव थानाय नंला होननानै बाथ्रा बुंदों मा बुंगोन जोबस्रांलांगोन होनना जोंना 2 MPनि दङमोन दा 3 MP जाबाय जोबस्रांलांगोन होननानै नोंथांमोना नुदों दिनै लोब दिनै रायजो राजाफ्रा जोंनि मेल मिथिङाव ओंखारदों गतिके मोनसे हान्जाया जोबस्रांलांगोन ना जोबस्रांलाङा बेखौ रायजो राजायासो डिसिसन लायो गुबुन पलिटिकेल पार्टिया लाया मोनसे पार्टिया गुबुन पार्टिखौ जोबस्रांलांगोन होनखायो खिन्थु नुयो जे नेक्स्ट इलेक्सनाव बे पार्टियानो देरहायो गतिके जायफ्रा UPPL पार्टिखौ जोबस्रांलांसिगोन होननानै बुंदों गुड लाक टु देम बेस्ट विशेस टु देम जेन जेडनि मोनसे जिहेतु बाथ्रा मख'बाय थादों लाइमोनफोरखौ मा बुंगोन आरो लाइमोनफोरनि थाखाय नोंथांमोननि थांखिया मा
UPPL आव बयनिफ्रायबो बांसिन लाइमोनफोर दङ गासिबो लेखा गोरों लाइमोनफोर दङ जोङो जेसेबां खामानि मावदों दुरान कापआनो जा बागुरुम्बा दोहौआनो जा बा जोङो ISPL आनो जा बड'फा सुपार 50 मिशनानो जा बा जोङो बे फरेस्टनि साखरियानो जा बा टेट 6000 निबो बारा जों टिचार्स एपइन्टमेन्ट होनायानो जा ग्रेजुवेट टिचार्स एपइन्टमेन्ट होनायानो जा BCDC सेक्रेटारि एपइन्टमेन्ट होनायानो जा गासिबो जों लाइमोनफोरनि थाखायनो मावदों बे नोङो बड'लेण्ड लाइभलिहुड मिशन जे खालामदों बे लाइमोनफोरनि थाखायनो दंमोन बड'लेण्ड पिक मिशन जे खालामदों बे लाइमोनफोरनि थाखायनोमोन गतिके UPPL आ जेब्लाबो लाइमोनफोरनि थाखाय मावदों आरो बांसिन स्क'पआ पलिटिक्सआवहाय UPPL आवनो लाइमोनफोरनि थाखाय दङ दिनै आं जे जेनेरेल सेक्रेटारि जादों आं थांनाय BTC सायख'थियाव इलेक्सन गेलेनो मोन्दों टिकेट मोन्दों दिनै बावहाय आङो दतमा समस्तियाव सासे लाइमोन जानानै आङो टिकेट मोन्दों नोंथांमोना फैलाजे बरगयारिखौ टिकेट मोननाय नुदों पर्बत जरायाव आयुब हुसेन मण्डल जोबोद उन्दै सेंग्रा जोबोद लाइमोन सेंग्रा बिथाङा दिनै टिकेट मोन्दों BPF आव नोंथांमोना खोन्थानो हागोन नामा सोरबा लाइमोना टिकेट मोन्दों होननानै रावबो मोनाखै गासिबो बैसो जानाय फुराना आउटडेटेड रेजेक्टेड लिडारफ्रासो दिनै टिकेट मोननानै BPF आव कन्टेस्ट खालामगासिनो दं जिहेतु नोंथांनिफ्राय मोनथिगोन जिहेतु माबायदि BTC ओनसोलाव जुदि नोजोर होयोब्ला माइन'रिटिफोरा मोनसे फेक्टर होननानै जों बुंनांगोन गुबुन गुबुन जायगाफोराव बे समाव माइन'रिटि दङ NDA जों नोंथांमोना गैला बे समाव बिथांमोननि भटखौ बेसेबां आसा खालामनो हायो माइन'रिटि रायजोफ्रा जोबोद थगायजानाय मोनदों जोबोद माने चिटेड फिल खालामदों आरो रेजेक्टेड फिल खालामदों BPF जों थांनाय बिसायख'थियाव बिथांमोना देरहादोंमोन माइन'रिटि भटनि थाखाय 80% माइन'रिटिया BPF नो होनायखायनो बिथांमोना देरहानो हादोंमोन खिन्थु दिनै मा नुखो जोंलाय बिथांमोना बुंदोंमोन BJP हाताव BTC बासाव होननानै दा बिथांमोना राथाराथि देरहाखांनायनि उनाव बिथांमोना गावनो BJP जों सामिल जाबाय ओंखायनो माइन'रिटि रायजो राजाफ्रा जोबोद चिटेड फिल खालामदों जोबोद थगायजानाय बिथांमोना मोनदों गतिके गासिबो माइन'रिटि रायजो राजाफ्रा एबार UPPL नो भट होगोन दतमा बिधान सभायाव नोंथाङा देरहालांनानै मा मावनायनि सिमां दं गोबां खामानि मावनांगौ दङ दतमा बियाबावहाय जोंहा लाइमोनफोरनो खामानि अरजाब होनाय रायमना नेशनेल पार्क सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ जोंहा गोगोम खालामनायनि मोनसे खामानिफोर दङ दतमायावहाय मोनसे स्पर्ट्स एकाडेमि खुलिनाय कुसुगावआवहाय मोनसे डिग्री कलेज खुलिनाय बेबायदि गोबां बिथांखिफोर दङ जायफोरखौ जों मावलांनो नाजागोन आरो मावलांबाय थागोन नंगौ बिथाङानो जादोंमोन जे UPPL राजखान्थि हान्जानि नैबे दतमा बिधान सभानि बिजाथि आरो बिथांखौ नुनो मोनदों जे बे समाव गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव फैनानै बिथाङा बे समाव बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोनदों रायजो राजाफ्रा लोब बेवहाय फैनानै बाहागो लानायखौ नुदों कुसुगावआव बे हाबाफारिया सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव दतमा जे बिधान सभा बे बिधान सभायाव रायजो राजाफ्रा बे समाव बिथां जे लाइमोन दैदेनगिरि बिथां राजु नार्जारी बे राजु नार्जारीखौ बे समाव मदद होनो फैनायखौ नुनो मोनदों गोबां सुबुंफोरानो बे समाव रायजो राजाफ्रा लोब बाहागो लादों नुनो मोनदों बेवहाय लाइमोन दैदेनगिरि बिथां आरो UPPL राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि बे गाहाय नेहाथारि बिथांखौ बे समाव बाहागो लानायखौ नुदों बे समाव जलेश्वरी होननाय मोनसे ओनसोल बे ओनसोलाव बिथाङा बिसायख'थि फोसावदिंनो थाखाय फैनायखौ नुनो मोनदों आरो बेवहाय रायजो राजाफोरजों जे सावरायनाय बे हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों थारैनो बे समाव फैगौ 9 एप्रिल बे 9 एप्रिलावसो रायजो राजाफोरा फोरमायगोन जे बिथांनो भट होनायनि बेलायाव बेसेबां रायजो राजाफ्रा थुलुंगा होयो नाथाय बे समाव नुनो मोनदों रायजो राजाफ्रा लोब फैनानै बे समाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों नोंथांमोननो बे समाव जलेश्वरी ओनसोलनिफ्राय आङो बिथांनि जे केम्पेइन खालामनाय बे केम्पेइन खालामनायनि जे माखासे नुथायफोरखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिबाय गोजोन्थों